खुलुमबाय दिनै 1 मार्च 2024 शुक्रबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय शान्तिपुराव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ 2 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय गथ'आ 8 थाखोआव फरायगासिनो दंमोन आरो बेखौ हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। आरो हिनजावसाया बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो, सोरनि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। थैनाय हिनजावसा गथ'नि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। आसामनि सासे सुबुङा झारखन्डनि दुमकायाव गावनि गोसथोनाय 38 बोसोर बैसोनि हौवा थैजानाय आइजो आरो आइजोनि बिमाखौ गावसानि न'आव उन्दुबाय थानाय समाव थांनानै हरखाब अरजों सावनानै होदों आरो जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। अरजों सावजानायफोरा थैथारासै। दा बिसोरखौ गाज्रि थासारियाव थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। अरजों सावजानायफोरनि मुङा जाबाय मिरिका हेम्ब्रम, बे जाबाय बिनि गोसथोनाय आइजो आरो बिनि बिमा बादिका मुर्मु। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सुनिराम किस्कु, आसामनि बङाइगावनि थागिबि। सुनिराम किस्कुआ मिरिनानि न'आव थायोमोन आरो मिरिनाजों सुनिरामजों गोसो थोलायलायोमोन, नाथाय मिरिनाया सुनिरामखौ सोमोन्दो सिफायनो नागिरदोंमोन। बेहायनो सुनिरामा बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि सायाव झारखन्ड पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै साखाथिनि मानसिफोरा गिखांनाय फोरमायदों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया साखाथियाव गंसे डाम्पार गारियाव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अरजों ड्राइभाराबो खामथाब जानानै थैदों। ड्राइभारा डाम्पार सालायबाय थानाय समाव हरखाब कन्ट्रल गोमानानै कारेन्ट खुन्थायाव सौदावनानै बे जाथाया जादों। थैनाय डाम्पार ड्राइभारनि मुङा जाबाय ताफिक आली। जाथायनि उनाव रङिया पुलिसआ थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। गुवाहाटी इजिपिडि पुलिसआ अपारेसन खालामनानै जरहाटनिफ्राय आयेननि बेरेखा लांनाय गासै 50 मोसौफोरखौ गंसे गारिनिफ्राय बोखांनो हादों आरो बिसोर मोसौफोरखौ आयेननि बेरेखा आसामनिफ्राय मेघालय फारसे लांनो नाजादोंमोन, नाथाय लांनो हायासै। लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय गासै 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय साद्दाम हुसैन, जियाउल हक आरो इनुस आली। उत्तर प्रदेशनि आमरहायाव कलेजनि सासे फरायसाया गावनि सानैसो लोगोफोरजों पार्टी खालामबाय थानाय समाव मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव लोगोफोरा बेखौ बुथारदों आरो बुथारखांनानै बेनि गोथै सह'खौ हाग्रायाव 6 फुट गोथौ हाखराव गारना दोनदोंमोन। उनाव नखरनि मानसिफोरा फिसाज्लाया गोमानायनि केस होनायाव पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायनि उनाव गोथै सह'खौ बोखांनो हानायजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय रिशिद। रिशिदआ हमजाखांनायनि उनाव गावजों थाफानाय लोगोफोरनि मुंखौबो पुलिसनो फोरमायदों। दा बिसोरखौबो एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसआ नागिरगासिनो दङ। बुथारजानाय फरायसानि मुङा जाबाय यास मित्ताल। थांनाय माखासे सान सिगां रन्जन दैमारी ग्रुपनि मुं लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीखौ लाइजामनि गेजेरजों हुमखि एबा सिगिनायनि सायाव बुद्धेश्वर बर'आ दुखु फोरमायदों आरो लोगोसे रां जानाय, जाख्ल'नाय बाथ्रा बुंनाय आरो बायदि बायदि अजद दैखांनायखौबो सोंखारिदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां मानगोदोर बिथां नीलकान्त गयारी सारखौ जा मोनसे अजद खालामनानै बिथांमोना सिनाय मोनै सुबुं बिथांमोना मोनसे हानजानि मुं लानानै जाबायदि माने लाइजाम हरदों बिथांखौ सिगिनायनि गेजेरजों गाहाय नेहाथारिखौल' नङा, आफादगिरि बिथांखौबो, आफादगिरि सारखौबो माने बिथांमोना रां जानाय मा जानाय होननानै बुंदों। दा बे बेलायाव जोङो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। लोगोसे बिथांमोनखौ जोङो जोबोद दुखु मोननायजों जोङो सोंखारिदों जे बिथांमोना बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिथांमोना जुदि माबाफोर दाय दुखु नुदोंब्ला बेखौ बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै हायोब्ला बिथांमोना सुलाद लालायनानै गेना गोरोन्थिफोरखौ संदाननो नाजानांगौमोन आरो। खिन्थु डाइरेक्ट बिदि थोंजोङै बिथांमोना सोंखारिनानै बा अजद खालामनानै सिगि सुग' खालामनायनि जा मोनसे लाइजाम हरदों, बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जाथाय होननानै आं सानो आरो। बेवहाय मोनसे खोथाया ओंखारदों, जिहेतु बिथांमोना मोनसे आफाद लानानै लाइजामखौ हैबाय आरो बे लाइजामाव स्पष्टबो नङा, जायनि लाइजामा लेंगुवेजनि प्रब्लेमबो दङ।
बेबायदि बेलायावहाय बिथांमोना बबे मोनसे आफादखौ लानानै बांसिनके बुंनायनि खोथाया ओंखारदों नोंथांमोननि सावरायनायाव मा मोनदों बेखौ आं जिथु बे बाथ्राखौ आं ओरै बुंनोसै जोंहा जोंनि गाहाय नेहाथारि बिथाङा सालबारियाव माबा मोनसे आफादाव थांदोंमोन आङो बे आफादाव थांनायाव आं बेखौ सोंदोंमोन बिथांखौ खिन्थु बिथाङा एसे माबानानै दोनदों जे बे मिटिङाव थांनायाव बिथाङा माबा मोनसे प्रेस रिलिज होदों थारमाने आं बेखौ लाइजामनि जिथु माबा बेनि गेजेरजोंसो मिथिनो मोन्दों लाइजामनि मथेब्ला आरो बिथाङा सालबारियाव थांनायाव माने गोजाम माने जोंनि बिबानगिरिफोरखौ आगुनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा सोंखारिदों मादों गोरोन्थि खालामलांदों होननानै सोंखारिदों होनना बिथांमोना लाइजामाव मख'दों आरो बे हिसाबै जोङो सोर आफादा होदों बेखौ जोंबो रोखा जानो हायाखै मानो होनब्ला जों नुना मोन्दों बे राइटिं जिथु लाइजाम लिरदों बिथांमोना मोनसे नाब्ला हानजानि होनना बुंदों आरो बे नाब्ला हानजानि होनना बुंनाय लोगो जोंहा मोनसे खोथाखौ जों मिथिना मोनो मा होनना बुङो जोंहा मामोन मा नाब्ला थारैनो रन्जन दैमारिखौ मख'दों आरो होननानै बुंनो नागिरदों होननानै जों सानना लादों खिन्थु जुदि बिथांमोना मोनसे आफादब्ला मोनसे राइटिं पेडनि गेजेरजों जानांगौमोन राइटिं पेडबो गैया खुनु सिम्बल गैया खुनु नेरसोनथि गैया मा आफादनि आरो जिहेथु जों मिथिना मोनो जे गासै माने माबाफ्रा जोंहा जोंनि गोदोनि सोमावसारनाय बा बिग्रायारि हान्जाफ्रा मोनसे माबानि गेजेरजों गासैबो सारेन्डार खालामजोब्बाय दा दिनै दङब्लाबो बिथांमोना सारेन्डार हान्जा हिसाबैसो दङ दा बे हिसाबै बिब्दि हारिनि माबा मोनसे जेंना खालामनो थाखाय बा जोंनि हारिनि गेजेराव खौसेथिनि गेजेराव जा गोजोन मोनसे थासारि फैदों बेखौ बेले बेजे खालामनो थारैनो बिब्दि ओंखारबोनाय नङादां होननानै जोङो सानो आरो दा बेखायनो जोङो सानना लानो हायो नामा जे बिथांमोना मोनसे आफादनि सुबुं नंगौना नङा आरो नोंथांनो आं मोनसे खोथाखौ मख'नो नागिरदों जोङो मैयानि गेजेराव ना मा ओरैबायदि जोंहा एक्स एनडिबि बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना ज' जानानै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि ना बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिथांमोना लोगो नांनानै मोनसे गावसोरनि बिथांमोना खेंफोरथि होदों जे बिथांमोननि आफादनि रावखौबो बिथांमोना दासिम संनानै मोनाखै बा गावसोरनि बिथांमोननि आगु दैदेनगिरिफोरनिफ्राय रावबो बिब्दि मावनायखौ बिथांमोना मिथिनो हायाखै आरो बिथांमोनाबो संनो नाजाबाय थादों होनना बुंदों आरो बेबायदि मोनसे मुं माने लाखोमानानै बा माने आफादनि मुं लानानै माहारियारि जोंनि जिथु गुबै आफाद जोंहा माने गार्जेन आफाद बर' थुनलाइ आफादखौ बिबानगिरिफोरखौ जा सोंखारिनानै बिथांमोना अजद खालामहरदों सोंखारदों बा सिगिजग खालामदों बिनि सायाव बिथांमोनाबो दुखु फोरमायनायखौ जों नुनो मोनदों बेखायनो बे आफादा मोनसे माबा मोनसे लाखोमानाय मुंसोदां होननानै जों सानना लादों आरो दायो दा बेनि जेनोखि फिनजाथाय होनांगौ बे फिनजाथाय होनांगौखौ एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव नोंथांमोना मा बुंहरगोन दायो जिल्ला आफादनि जानानै जों जिल्ला आफाद हिसाबै बुंनायनि आगोलावनो जोंहा आं सुलाद लादोंमोन जोंनि गाहाय नेहाथारि सार बिथांखौ जे बिथाङा बुंदों जोंनि जिथु बिटिआर सरकार आरो जोंनि प्रखाखनखौ बिथाङा खावलायखाबाय जे जों गाव माने जोंनि संगठनिक बा सांगठनिक हिसाबैबो जोंनि आफादारि हिसाबैबो जोंहाबो किसुमान जोङो मानसि जोंहाबो लगायदों जेनेबा सोर जानो हागौ बेखौ मिथिनो थाखाय आरो लोगोसे बे बेलायाव जोंनि सरकारा बेखौ नागिरनांगौ बा खामानि स्टेप लानांगौ जिहेतु प्रखाखननि बिबान सरकारनि बिबान जोंनि बिटिआर सरकारनि बिबान थाहैबाय दा बे हिसाबै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जिहेतु जोंहा माबा लादोंमोन बिथांखौ मोगा मोगि लादोंमोन अनलाइन जुगेदि आरो बेयाव बिथाङा बुंखादों सरकारा माबानांगौ आरो लोगोसे आं बिथांखौ सुलाद लानायाव बुंदों जे जोंनि बिटिआर सरकारनि गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि मावफुंगिरि बिथां सिएम साराबो बिथांखौ सुलाद लाना बुंदों जोङो बेनि थाखाय जों खामानि मावगोन आरो नोंथाङा गिनाङा जों दङ होनना बुंदों होननानै बिथांखौ खोन्थादों होननानै आंनो फोरमायदों आरो जोंनिफ्राय बेखौनो बुंगोन जे जेखि जाया जानो जोंनि बिटिआर सरकार जा आसाम सरकार जा जोंनि बर' थुनलाइ बायदि आफादनि बिबानगिरिखौ नंखायैनो जिथु अजद लाबोदों बे अजदखौ बे अजद होग्रा मानसिफोरखौ बा सिगिनाय मानसिफोरखौ जोंहा संनानै दिहुननाया बे सरकारनि बिबान जासिगोन आरो जों बेखौनो जों नेना थासिगोन बिथांमोना जाहाथे बेखौ नागिरनानै दिहुननो हायो आरो बेखौनो आं बुंगोन आरो बे समाव नुनो मोनदों गोबां एलिगेसन लानानै बिथां नीलकान्त गयारिनि सायाव जाय आनननलि लाइजाम हैदों बिथांमोना गोबां अजद दैखांदों बेनि मादाव आरो मोनसे गिदिरथार मोनसे अजद जाय नीलकान्त गयारिया साहित्य सभानि जा
रां बेखौ जाख्ल'नाय होननानै बिथांमोना मख'नो नागिरदों दा बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा दा बे बेलायाव आं नोंथांनो दहाय एसे बुंदोंमोन जे गिबियावनो जे जोंहा थांनाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा 63थि बोसोरारि जुथुमा बकुनि गाननि मैदानाव जाना थांबाय बेयाव समन्वय खेत्र जाना थांबाय गाननि मैदानखौ समन्वय खेत्र आरो बेयावनो जोंहा किसुमान खोथाखौ बुंनाय जादों जे बेयाव जों मोनसे खोथाखौ जोंनि लास्ट एक्जिकिउटिभआवबो जोबथा जिथु बे 5 करोड़ रांखौ बेखौ जोंहा बेंकआव माने आसाम सरकारनि सासे माबाजों मावख'गिरिजों डाइरेक्टर लेभेलनि बिथांमोनजों माबा खाखियाव माने बेखौ फिक्स डिप'जिट खालामना दोनगोन आरो बेनि थाखाय खामानि मावबाय थादों दायो जासिगोन खोब सम्भब जों मिन्थिथ'वाखै खिन्थु नैबे दानसे दाननैनि गेजेरावनो दोननाय खोथामोन दा बे बाथ्राखौनो लानानै जेनेबा एसे जोंनि बर' थुनलाइ आफाद जानायनि सिगांबो जोंनि 63थि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरारि जथुम जानाय बिनि आवगायावबो अग्रदुत पेपाराव आरो माबा पेपाराव ओंखारदों मिडियायाव जे ओरै माने बर' थुनलाइ आफाद आरो असम साहित्य सभानि राङा असम सरकार होनाय जिथु कर्पास फान्डनि रां बे मिस इउज जादों बेखौ माने मोजां रोखोम बाहायाखै बे मोननै आफादखौ इलेक्सन लाबोदों आरो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि